গুৰু দাবৰায়া দাবৰায়া গুৰুক চাউল খুৱাব নাপালে, ভাত দিব নাপালে। তোক কৈছোঁ, তই ৰাজহুৱাকৈ ক্ষমা বিচাৰিবলৈ সাজু হৈ থাক। তই এই পীঠাবিধক অপমান কৰিবলৈ সাহস ক'ত পালি? তই উত্তৰ দিব লাগিব, তই চাই থাক। মই যদি ওচৰত থাকিলে হয়, মইনা প্ৰিয়াৰ কুটিত টাইটেল লগাই দিলে হয়, বাহাজি ল'ব নোৱাৰা কুলি চৰাই। नैबे भिडिअखौ नायनानै आङो जोबोद दुखु मोनदों, मानो होनबा नोंथांमोना क्लिपाव नुखादों। फुल भिडिअखौ नायलांग्रोबाय थाबानो नोंथांमोना बुजि मोनगोन। सासे बर' लाइमोना, सासे बर' सिस्टारा मोनसे भिडिअ बानायबाय थायो, आसामिसबो बानायो, बर'बो बानायो। नंगौ, जोङो नायनानैबो मोजां मोनो। बिथाङा कमेडि सिस्टेम, फानि सिस्टेम भिडिअ बानायो। मोनसे भिडिअआव बिथांना माने रं होनना बुंदों आरोना गोबां मानसिया। माने मागो दमासि दिनाव फिथा बानायदोंमोन बियो सिस्टारा। फिथा बानायनानै गावनो भिडिअखौ फेसबुकनि गेजेरजों शेयार खालामहरदोंमोन, नंगौ। बेनिफ्रायो बेयावहाय सानैसो मानसिफोरा, माने असमिया मानसिफोरा बेखौ रायहरदों आरोना, फिथानि मान सनमानखौ एसे लाखि, फिथानि मान सनमानखौ बिदि गारनानै भिडिअ बानायनो नाङा होननानै। दा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहर, बे सिख्लानि फिथा बानायनाया रं जादों ना राइट जादों? बे भिडिअ बानायनाया राइट जादों ना रं जादों? मानो होनबा जोंखौ माबा मोनसे दाय मोनोबा गुबुन हारिया जोबोद नाख्रेबनो नागिरो आरोना। आसामिसानो जा, बांगालानो जा, सोरबा बिहारि, सोरबा माबायानो, पान्जाबियानो जा, जों बर' हारिखौ माने अननायखौ अननाय होननायानो गैया आरोना एसेबो। दा क्लिपखौ नायग्रो नोंथांमोना, नायबा बुजि मोनगोन। फेसबुकआवहाय बे सिस्टारनि मुङा मामोन बावबाय आङो, नोंथांमोना नायबानो बुजि मोनगोन आरोना। दा अबेनिमोन नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो। ओमफ्राय आङो मोननैसो बाथ्रा बुंनोसै बे सिस्टारनि बागै। ओमफ्राय गोलोद जादों ना रं भिडिअ राइट जादों नोंथांमोननि सेराव आं बेखौनो बुंगोन आरोना बे सिस्टारनि बागै। दा नायग्रो भिडिअखौ, जों स्क्रिनाव होग्रोनोसै, फैदो नाय। Happy Magh Bihu. এই হেপী আচলতে মাঘ বিহু। অসমীয়ানে? পিঠা কেনেকৈ বনাব লাগে নাজানো যদি মোৰ ওচৰলৈ আহিবি, শিকাই দিম ভালকৈ। আৰু তাই কাপোৰ চা, পিঠা বনাবলৈ তাই কাপোৰ পিন্ধি আহিছে, চাচোন কেনেকৈ। ৰীল এটা বনাবৰ কাৰণে তই অভদ্ৰামি কৰিবলৈ বস্তু আৰু বিচাৰি নাপালি, আমাৰ অসমীয়া পিঠাটোহে পালি। আৰু তোক মই ওচৰত পাব লাগিছিলে, তোকো মই টাৱাত সেকি পেলালোহেঁতেন। এনেকৈ কেনেকৈ বনাই, মই তোক আহিবি, ভালকৈ শিকাই দিম। যদি মই ওচৰত পালোহেঁতেন, তেতিয়া পিঠা বনোৱা প্ৰচেছটো ভালকৈ বুজাই দিলোহেঁতেন। মই যদি ওচৰত থাকিলে হয়, মইনা প্ৰিয়াৰ কুটিত টাইটেল লগাই দিলে হয়, বাহাজি ল'ব নোৱাৰা কুলি চৰাই। বেলেগৰ ভিডিঅ' আপলোড দিয়াৰ আগত 101 বাৰ ভাবি ল'ব লাগে। কাৰ পৰা পাৰ্মিশ্যন পাই মোৰ ভিডিঅ' আপলোড কৰিছে? কাৰ পৰা পাৰ্মিশ্যন পাই আপলোড কৰিছে? তুই ভিডিঅ' এটা ডিলিট কৰ, নহ'লে দিগদাৰ আছে। যদি মই ওচৰত পালোহেঁতেন, তেতিয়া পিঠা বনোৱা প্ৰচেছটো ভালকৈ বুজাই দিলোহেঁতেন। মই এইজনীয়ে আকৌ দম দি ভিডিঅ' বনাইছে বোলে ভিডিঅ' ডিলিট কৰ। তই সাহস ক'ত পালি এই আদৰ সন্মান জড়িত হৈ থকা পিঠাবিধক দলিয়াই পেলাই ভিডিঅ' বনাবলৈ? তই অসন্মান কৰিবি পিঠাবিধক আৰু কোনোবাই কিবা ক'লে তই দাদাগিৰি দেখাবি। তোক কৈছোঁ, তই ৰাজহুৱাকৈ ক্ষমা বিচাৰিবলৈ সাজু হৈ থাক। তই এই পিঠাবিধক অপমান কৰিবলৈ সাহস ক'ত পালি? তই উত্তৰ দিব লাগিব, তই চাই থাক। अब्ला नोंथांमोना नुखाबाय, बे सिस्टारा जि भिडिअ बानायो, कमेडियानो जा, ओमफ्राय माबा मोनसे दुखुनि भिडिअनो जा, बिनि पार्सनेल लाइफ खोथा थायो। बेनि मबाइलाबो गावनि, एमबियाबो गावनि आरो गावनि लाइफआबो गावनि, बेफोरबायदि थायो। दा बे आसामिस सिख्लाफोरा बेखौ बुंनो थाखाय जेबो मोन्थाय गैयामोन। आरो बियो भिडिअखौ दान होनना बुंदोंमोन ना, बे आसामिस सिख्लाखौ, बे मा नाममोन, करेना बसुमतारी ना मा नाममोन, बे सिख्लाया माने आसामिस सिख्लाखौ भिडिअखौ दान होनना बुंदोंमोन आरोना, डिलिट खालाम होनदोंमोन। दा बुंनो थाङोबा करेना बसुमतारीना एसे गोरोन्थि जादों आरोना, फिथाखौ बेबायदि गारनो नाङामोन आंनि बायदिब्ला। आं रावनिथिबो लोगो जाया, बे सिस्टार बर'जोंबो लोगो जाया, आं आसामिसजोंबो लोगो जाया। आंनि गोसो सिंनिफ्राय आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। फिथाखौ गारदावना भिडिअ बानायनाया बिथांनिया जेबो गोरोन्थि जायाखैमोन। मानो होनबा सोरबा सासे मानसिया भिडिअ बानायोबा एबा मिउजिक भिडिअ, सोरबा रिल्स बानायोबा मोनसे कन्टेन्ट लानानै बानायनो गोनां जायो। सोरबा कमेडि बानायनो गोनां जायो, सोरबा सेड भिडिअ बानायनो गोनां जायो आरो सोरबा मा बानायनो गोनां जायो। सोरबा दुखुनि स्टेटास बानायनो गोनां जायो, सोरबा बेफोरबायदि आपडेट भिडिअ बानायनो गोनां जायो। मानो होनबा कन्टेन्ट लानानै भिडिअ बानायबासो मानसिया मोजां मोनो आरो मानसिया नायनो गाहाम मोनो। दा थिग बेबायदिनो आंनि बायदिब्ला बे करेना बसुमतारिमोन खोमा, बे सिस्टारा माने गोलोद हाबा मावाखैमोन। मानो होनबा बियो मोनसे कन्टेन्ट लानानैसो भिडिअखौ बानायदोंमोन जे फिथाखौ गारदावनानै बानायो। बेथ' मोनसे माबा जायाखैना, रं साइड जायाखैना। बेयो मोनसे कमेडि सिस्टेम, ट्रेन्डिङाव थांनो सिस्टेमखायसो बियो भिडिअखौ बानायनाय जादोंमोन आरोना। बेखौ सासे हारसा हिन्जावा, सासेल' नङा, आं नोंथांमोननो होगासिनो दोङो, मोननै मोनथाम गोबां मानसिया बेखौ जावहरदों, भिडिअनि गेजेरजों राहरदों। आसामिस मानसिया राहरदों आरोना, फिथाखौ मान सनमान गैयै बेफोरबायदि खालामनो नाङामोन होननाया। नंगौ, बिसिनाबो राइट। जोंहा जेरै दख'नाखौ, गामसाखौ, आरनायखौ आजिखालिनि जुगाव मान गैयै बायदि फिन्दा देखाय देखाय आरनायखौ गार' गार' बेफोरबायदि भिडिअ बानायगासिनो। दा बियो मोनसे मान सनमान थाङो बर' हारिनि आरनाय गामसाफोर बायदि। दा आसामिस बुंनायाबो गोरोन्थि जायाखै। मानो होनबा बेफोरबायदि मोनसे बुस्थुखौ मान सनमान गैयै बायदि खालामनायाबो मोनसे गोनांथि बाथ्रा जायो, लाजिनांथाव बाथ्रा जायो। नाथाय बै सिस्टारनिया आंनि बायदिब्लासो दै, आं रावजोंबो लोगो जानानै बुङाखै, गोरोन्थि जायाखै। बियो मोनसे कमेडि सिस्टेम भिडिअ बानायनाया रावनाबो गोरोन्थि जाया। नंगौ, बियो मोनसे ट्रेन्डिं हिसाबैसो बे भिडिअखौ बानायदोंमोन आरोना, आंनि बायदिब्लासो। मानसिफोरा बुंनो हागौ बेफोरबायदि भिडिअ जानला मानला बानायनायखौ रावबो नाया होननानै। मोनसे बाथ्रा बुंनि, गासिबो सेम भिडिअ बानायनायखौ नायनो मोजां मोना। गासैबो कन्टेन्टआ बेलेग बेलेग जानांगोन। सोरनियाबा फानि जानांगोन, सोरनियाबा मोनसे इन्टारटेनमेन्टनि मोनसे सेड सं, मोनसे स्टेटास बेफोरबायदि जानांगोन आरोना। अब्लासो भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। थिग बेफोरबायदिनो जानांगौ। करेना सिस्टारा मा नाममोन आं बावबाय आरोना। जायखिजाया आं बुंबाय, बे सिस्टार, जायखिजाया बे सिस्टारा जानांगौ ओरैनो मागो दमासिनि नामाव फिथाखौ बियो बेफोरबायदि बानायदोंमोन। दा बेखौनो गोबां जाथिनि मानसिफोरा बेखौ जावहरदों आरो सानैसो बर'फोराबो बेखौ राहरदों, नोंना जाद्रायाखै, नोंना माबायाखै होननानै। दा बिथांखौथ' गासिबो सिनायखायो। फेसबुकाव बिथाङा गोबां कमेडि भिडिअ बेफोरबायदि लाबोबाय थायो, ट्रेन्डिङावबो थांगासिनो। दामि दामि होनलायनाया नोंथांमोना बुजिखायो जानांगौ। दा बेखिनियानोसै आरोना। आंनि बुंनायाबो बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन। बेफोरबायदि नङा जे माबा मोनसे गाज्रि खामानियाव कमेडि बानायनांगौ, बेफोरबायदिया नङा। आरो सानफ्रोमबो कमेडि भिडिअआ सोलिया। सोरखौबा गाज्रि हेट खालामनाय, सोरनिबा गोसोखौ दुखु होनाय बेफोरबायदि कमेडिया सोलिया दे। गावनि कन्टेन्ट लानानै कमेडि बानायनाया बेलेग आरो गुबुनखौ लानानै कमेडि बानायनाया मोनसे बेलेग कन्टेन्ट जायो। दा बेखौ गासिबो गोसोआव ला। रावनिबो गोसोआव रावबो दुखु होलायै बायदि भिडिअखौ बानायनायाबो मोजां, बेफोरबायदि जायो आरोना। ओमफ्राय आङो भिडिअखौ फोजोबनो सानबाय। जायफोरा चेनेलाव गोदान, नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय बै सिख्लाखौ सिनायो ना सिनाया। आरो जायफोरा भिडिअखौ मोजां मोनदों, लाइक खालामना होबानो जाबाय। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर। Thank you so much. भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना होबानो जाबाय। Bye bye.